बर'नि थामथि एकर्ड 27 जानुवारि 2020नि एकर्डनि गेजेरजों जा थालांनाय दफाफोर, बे दफाफोरखौ आसाम गभमेन्टआ आरो भारत सरकारा जोंनि बिटिआर सरकारजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादजों जथायै सावरायलायनायनि गेजेरजों लासैयैब्लाबो मोनफा मोनफा इमप्लिमेन्टेसन खालामगासिनो दङ। आरो दिनै जोङो दाखालि बावैसो, एक्जेक्टलि आं डेटखौ बावबाय, गभमेन्ट अफ आसाम, बर' साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गभमेन्ट अफ बिटिसि, लोगोसे जोंनि एक्स एनडिएफबिनि माखासे रिप्रेजेन्टेटिभ जथायै सावरायनाय बायदियै जोङो चिफ मिनिस्टारजों सावरायदों। बे सावरायनाय बायदियै बिथाङा एसुरेन्स होदों जे खोब खम समनि गेजेरावनो गामि सोसननायनि बाथ्राखौ जोङो क्लियार खालामसिगोन आरो बेनि नटिफिकेसनखौ जों होनायनि बेब'स्था लासिगोन होननाय लेखानो 41था गामिखौ डिक्लारेसन होनाय जादों। आरो 41था गामिखौ डिक्लारेसन होदोंब्लाबो जोंनो नटिफिकेसनखौ नांगौ होननानै जोङो सावरायदोंमोन। सावरायनाय लेखा गभर्नरनिसिम आसाम सरकारा प्रपजेलखौ हरदों, गावसोरनिफ्राय माबायदि माबायदि खालामो बेखौ सिस्टेमेटिकेलि खालामनानै। ओमफ्राय दाखालि जोङो आसाम माबा गभर्नर बिथांजों दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि बर' हारिनि सिनस्रि बर' साहित्य सभा आरो जोंनि सरकार जों जथायै सावरायनाय बायदियै गभर्नरा बे साननैसोनि गेजेरावनो डिक्लार होनायनि नटिफिकेसनखौ होनायनि बाथ्रा होदों। आरो दिनै थारैनो बाथ्रा लाखिनानै गभर्नर हाउसनिफ्राय मानाव गेदेद गभर्नर बिथाङा 41था गामिनि नटिफिकेसनसोखौ होबाय। बेखौ लानानै जोङो आं बेक्तिगतभाबे बुहुत गोजोननाय मोनदों। दाजाब देरनाया बेनो, जाय मिजिंखौ जोङो बेसेबांबा बोसोरनिफ्रायनो सुजुबोदोंमोन, बे मिजिंखौ दिनै जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हाबाय। गथिखे बेनिख्रुइ देरसिन रंजाथावना दिनैनि दिनाव मा थानो हाबावगौ? आं सानदों दिनैनि दिनाव दाखालि जों जेसेबां रंजानायजों खुसिजों खामानि मावलांदोंमोन, दिनैनि दिनाव बांसिन रंजानांगौ जोङो होननानै आं सानो आरो मा। बे 41था गामिया हाबनायखौ गोबां सुबुंफ्रा हेंथा खालामदोंमोन, नाथाय दिनै जाफुंबाय। साबाबिक, मानोना न'खरनि सुथुरा बाहेरनि सुथुरनिख्रुइबो गाज्रिसिन। आरो बे न'खरनि सुथुरनि थाखायनो गहपुर सनितपुर बायदियाव गोबां मानसिफ्रा नै दाखालिसिम दुर्गा फुजासिम मालाबाबो जाया होननाय बाथ्राखौ ओंखारदोंमोन। इभेन सोरबा सोरबा लिडारा नटिफिकेसनखौ मोनालासेनो रंजाग्लुंनायखौ जोङो सुखुनाय मोनाखै होननानै बुंनाय बाथ्राखौबो जोङो भाइरेल जानायफोरखौबो मोनदों। जोंनि थांखिया जादों प्रेक्टिकेल। जों बेवहाय खुनु थियरिखौ लानानै मानसिनि सिगाङाव थांनानै बाथ्रा बुंहैनो नागिरा। आरो सोरबाया बुंबावगोन, दा थिग दं, 41आ जाबाय, बाखि 19आ मानो जादिया होननानैबो बुंगोन। बे 19आबो जागोन। गथिखे जाय जायफ्रा बुंदों बिसोरथ' आरो मा होनबावनो, माने जेब्लायबो गराया मोनसे बाथ्राखौ सानो दै, गाव बयनिख्रुइ गोख्रैसिन खारनो हाग्रा जिब होननानै। खिन्थु गराया बेखौ मिथिया जे बालाबारियाव खारोब्ला जे गरायाबो गब्र'यो बालायाव। दा जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे गराइफोरबायदि खोब स्पिडआव खारनायनि बाथ्रा बुंगोन, ओमफ्राय गब्र'नानै हारिखौबो नंखाय लामाजों दैदेनलांनो नागिरगोन। गथिखे 19था गामियाबो गोख्रैनो जागोन। प्लास आरो मोनसे बाथ्राया ओंखारबावनो हागौ, दिनै गभर्नरा मानो उदालगुरि जिल्लाजों बेखौ सरजाबखो होननानै बेखौबो बुंगोन। आं दा दिनै नोंथांमोननि मिडियायाव बुंखाबाय, गाबोन बेखौ बुंगोन सोरबाया, उदालगुरि जिल्लाजों मानो माबाखौ गुबुन डाइरेक्ट जिल्ला मानो बानायदिया होननानै। सिस्टेम होननाय मोनसे बाथ्रा दं। गासिबखौबो बाथ्राखौ जों जुदि खुसेंग्रा जावनाय बायदि खदालसे खदालनै जावनानै जुदि खुसेंग्राखौ मोननो लुबैनाय बायदि जोंनि हारि दानायखौ जों खदाल जावनायजों रुजु जाया। गथिखे बेफोर जालांजोबगोन। जायहा जा बुंनांगौ बुंबाय थाथों, बेखौ रायजो राजाफ्रा नांजानो नाङा। सनितपुरा दिनै। गहपुरसिम 41था गामिया नटिफिकेसन ओंखारनायनि उनाव बियो बिटिसिनि सिङाव जाबाय। दिनै गहपुरसिमा उदालगुरि जिल्लायाव हाबबाय। गाबोन बेखौ सिस्टेमेटिकेलि जिल्ला हिसाबै, गोदान जिल्ला हिसाबै डिक्लार होगोन। जों एसेबां धर्जयै थाबायब्ला गोदान जिल्लानिसिम नेनो हायिनिथ' बाथ्रा फैनो हाया। ओंखायनो सिखावा सिखावफोरनि खामानिखौ मावबाय थानो होबानो जाबाय, सादुआ सादुफोरनि खामानिखौ मावबाय थागोन।